Wow, Boro film ni Gunda na real ni Gunda मोनलाय बियो Jhon karziया मा होनदोंमोन आं गाइस मा होनदोंमोन दा मारै मोनखो नोंथांमोनाबो दा सोलों नोंथांमोना आंखौ जावदोंमोन जाय जावदोंमोन नोंसोरो दा गार्लफ्रेन्डजों किस खालामलायनानै फट' एगारना ला नोंसोरबो बिराद बाहारिनि खामानि मावग्रा मानसि किस खालामलायनाय फट' एगारो वाह बिनो नामा हारिनि खामानि मावग्राया बिनो हा आंलाय मा खालामदोंमोन आं जास्ट रिल्स बानायदोंमोन नोंथ' किस खालामनानै भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु Hello everyone, welcome to my channel. So guys, asa kalamo nोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दं ओमफ्राय जोंहा मा बुंबावनो आरो strong मानसि ओंखारदों नङासै Jhon karzi ने बर'नि Jhon karzi जनानोखा जाहैदों ओरैबायदि पावारफुल आरो बे मानसिया ज'नखा ज'ननि जायगाखौ रावबो लानो हाया मिथिबाय बिराद बुजायो किन्तु जोंहा हारिनि माबा माबि बिराद सेन्टेन्स लाबोयो कन्टेन्ट लाबोयो ओमफ्राय बुजायो गोबां मानसिफोरखौनो मोजां बुजायो बियो गथ'फोरखौ बोरै थांनांगौ मा लाइनजों थांनांगौ ओरैबायदि एडभाइस होयो ओमफ्राय गोगोम जावोदै मालायफोरखौ एसे गाज्रि नुबानो बिथाङा ओमफ्राय दा गावनि फालायाव मोनसे भिडिअ भाइराल जादों लिप किस खालामनाय गार्लफ्रेन्डआ बेनावल' दं जाहैबाय आरो थारमाने गावनावल' एकदम किस खालामनाय फट' भाइराल जागासिनो दायो होनबा बेखौ जों मा बुंबावनो आरो मालायफोरखौथ' बिराद मोजां बुजायो बियो जोंहा Jhon karzi पावारफुल एकदम स्ट्रं आरो जनानोखा रावबो हाया बेखौ बिनिखायनो जोंहा नैबे पुजा बर'आबो बे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय दा फार्स्टआवथ' माबायदि होदों मा बुंदों नैबे पुजा बार'आ हारसावा लांग्राया नैबेखौ गोगाम जावदों आरो दा हथ' होनलायथारबावदोंसो लास्टआव बानायदोंमोन नोंथ' किस खालामनानै भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिपखौ नायदो जोंहा Jhon karziया सिगांहाय मा बुंनायमोन नैबे मानसिफोरखौ सोरबा आलफ्रेडनो सोरबा फैलानो सोरखौबा गोगाम जावदोंमोन आरो बियो सोरबा थास' बिबारनो सोरखौबा गोगाम बखिबोदों ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिपफोरखौ नायलांबाय था स' गाइस जोबोद इन्टारेस्टिं जोंहा नैबे भिडिअ क्लिपा नायबा बुजि मोनगोन नोंथांबो फानि मोनगोन आरो एसे इन्टारेस्टिंनो दिनैनि भिडिअआ एसे बेलेग नालाय गाव गोजा जायो औ मालाबा गोजा जानाय माने बे गोदैखासै Oh my god माबा दल दामै माबा वाटारमेलन बे सावरि जानाय बादि मा वाटारमेलन माबा फेदेरनांगौनो मा नांगौनो मा खोथा बेलाय समझ रहे हो बेथ' जोंनि इयुन जेनेरेशनावथ' बे मोजां गोहोम गोलैनाय नङा गावनि माबा लंथं उन्दुदोंनो माबा हेन फेन उन्दुदोंनो बेफोर माबा मोनसे माबा जायो नामा दे बुंलाय जोंनि मादार नायो नोंनिखौ जोंनि फादार नायो जोंनिल' नङा अनेक मानसियानो नायो दिनै नोंना साबस्क्राइबार दङ आंबो निजे साबस्क्राइबार नोंनि खिन्थु जोंनाथ' इयुन जोलैयाव बे बुस्थुआ बिराद गाज्रि गोहोम गोलैगोन प्यारी समझ गई खिन्थु एसे बुजि दिनै नोंनि कन्टेन्ट नायग्रा बुहुत साबस्क्राइबार दं नोंनि थाखाय दिनै दा बेनि थाखायनो आं बुंदों नोंखौ कन्टेन्टखौ लाबो ठीक আছে जों गाज्रि होना नों ट्रेभेलिं खालाम जों बहाबा नोङो बिकिनि गाननाय सोरबा नोङो अनेक नोङो सुइमिं पुलाव थांनाय मानाय जेबो नङा खिन्थु जोंनि बिटिसि हालामाव जाहैबाय बेबादि एफाग्राब डेभेलपमेन्ट जायाखै जे नोङो बेबादि बहाबा नोङो अपेनलि नों वाटारमेलन फेदेरनांगौ ब्लेक कब्रानो हेन टेन ओरैबादि हेन टेन बेबोथ' साबजाथाव नङाना आलफ्रेड स' बेनि थाखायनो आं बुङो स' बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोआबानो मोजां नोङो सोरबा मार्केटिं खालामनो थाखाय पाब्लिश खालामनो थाखाय लिंहरदों बे आलदा खोथा बिदिनो बहाबा नोङो पार्टि जाबाबो बा नों बहाबा नोङो सोरजोंबा नोङो मिट खालामहैबाबो सोरजोंबा नोङो अपेनलि नोङो वाटारमेलन माबानो माबा फेदेरनांगौ ना मानो बेथ' एक्सेप्टेबल नङाना आलफ्रेड स' बे बुस्थुखौनो आं बुंदों बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोयैआनो मोजां नों गाज्रि मोननो नाङा खिन्थु बे बुस्थुआ जाहैबाय नों जेसेबां आंनाव दा कमेन्ट्सआव जेसेबां हरगोन नों नाय आरो कमेन्ट्सनि एगेन्स्टआव नोङो आंखौबो बुं जुदि आं रंबा स्पेशली जोंनि फादारा बिराद मोजां मोनो नंगौ खिन्थु बेबायदि कन्टेन्टखौ नुनानैनो लाजिनानै नायला जोंनि फादाराबो मिथिबायना नायजाथाव नङा नोङो भलिउम होनानै नोङो नायजाथावा दा नोंनि भिडिअफोरखौ माबा फेदेरनांगौनो माबा हेन टेन खालामनांगौनो इट्स रियेलि अनएक्सेप्टेबल डिसगास्टिं स' बेनि थाखायनो आं नोंनाव माबा खालामो आं अनुरद खालामो आं नोंखौ खावलायो स' बेबायदि कन्टेन्ट लाबोआबानो मोजां थेंक इउ स' माच
आरो जोंना रायजोफ्रा माबायाव हर कमेन्ट्सआव हर नोंसोरनि गोसोआव मा दङ मा गैया आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा नोंसोरबो बुं थेंक इउ स' माच हाहा स' लोगोफोर नोंसोरथ' खोनाखाबाय जानांगौ एसे सिगांहाय जोंहा मा बुंबोदों जोंहा डक्टर आलफ्रेड सारखौ एसेबाबो खोनाबाय माबायदि बुजायदों जोंहा जन नार्जिया ओमफ्राय नै भिडिअ क्लिपखौथ' होबावनोसै आं मोनसेखौ दायो नायलांबाय थादोलाय आरो नैबे गेजेराव मा बुंदों जोंहा जन नार्जिया गुड इभिनिं अ आङो दिनै लाइभ फैनाया लाइभथ' नङा भिडिअ लाबोनाया बेनो दा जितु माबायाव मा होनोमोनलाय बेखौ फेसबुकाव जितु आंनि सोमोन्दै जाय मानसिफ्रा शेयार खालामगासिनो थारमाने बे बुस्थुखौ आं बुंनो सानदों आरो थारमाने नोंसोर आंखौसो बिराद मोजां हाइलाइट खालामना होगासिनो एन्ड थेंक इउ स' माच अल थेंक इउ स' माच आंखौ हाइलाइट खालामना होनायनि थाखाय दा खोथाया जाहैबाय जाय माबाजों जेनेबा फट' भाइरेल खालामगासिनो बेखौ भाइरेल होना एक्सुवेलि भाइरेला माखौ होनो बियो सोरबा मोनखोमानाय बहाबा मोनखोमादों मादों बिदि नङा बेखौ अलरेडि आंनो स्ट'रियाव होनानै लाखादोंमोन नालाय न' इसुस नोंसोर बेवहाय जोलोन जानानै नोंसोरो मेगन सानानै होदों मादों जेबो आं बेखौ माबा साना बे जाहैबाय आङो अलरेडि स्ट'रियावनो आंनो होनानै लाखादों स' नोंसोर जेसेबांखि नोंसोर माबा खालाम स्प्रेड खालाम नोंसोर माबा खालाम शेयार खालाम इट्स रियेलि गुड फर मी ये मेरे लिए बहुत अच्छा है आंखौ हाइलाइट खालामदों बास थेंक इउ स' माच अल बियो भाइरेल नङा बेखौ जास्ट आंनि स्ट'रियाव होनानै लाखादों नंगौ जों रिलेसनशिपआव दङ खोथाया बे सिदा खोथा नोंसोरो बेवहाय मा होनदों नों मा होनोमोनलाय बेखौ समाज फोसाबग्रा ओरैबायदि गावनि ओरैबायदि माबा भाइरेल जादों मा जादों खोथाया बे नङा दिनै मा थास' बिबार बादि जाजानो लुबैदों नामा आरे बाबा बेयो मोनसे किसिंसो बे मोनसे किस खालामनायसो बेवहाय खुनु सेक्सुवेलि खुनु जेबो माबा गैया बेवहाय माबा मोनसे किस खालामोबा दे बेवहाय समाजनि मोनसे गाज्रि माबा जागोन बे नङा जेबो नङा बेखौ गासिबो लाभ एन्ड काइन्डआव इउज खालामनो हायो जेबो नङा किसआ जेबो नङा लाभ एन्ड काइन्डआव जों बेखौ गासिबो जों बेखौ इउज खालामनो हायो जेबो नङा नाथिं नोंसोर बेखौ गाज्रि मोनसे माबाजों थारमाने नेनानै दंखायोमोन नामा आंखौ जन कार्जिखौ नेनानै दंखायोमोन नामा जे माब्ला मा ओंखारो बेखौ पुरा माने एकदम बिराद गाज्रि माबा खालामगोन मागोन होननानै बिराद नेनानै दंखायोमोन नामा नेभार नोंसोर जेबो खालामनो हाया आंखौ नोंसोर आंनि मोनसेबो बेकग्राउन्ड बा इमेज जेबो गाज्रि खालामनो हाया मिथिबायना ज'ना जनखा जननि जायगाखौ रावबो लानो हाया मिथिबाय नोंसोर आंखौ मा साननानै नोंसोर स्प्रेड खालामदों नोंसोर लिक माबा खालामदों मा होनो शेयार खालामदों बे नोंसिनि खोथा खिन्थु बेखौ आंनो स्ट'रि होनानै लाखानाय स' नो इसुस खालामबाय था नोंसोर बिन्दास खालामबाय था शेयार खालामबाय था आइ डन्ट माइन्ड खालामबाय था जेबो नङा थेंक इउ स' माच माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबाय जानांगौ ओमफ्राय आरो जोंहा नैबे फुजा बर' हाथावा लाग्राया मा बुंदों एसे खोनासंदोलाय बिनि सिगांहाय आरो बेखौ माबायदि जावनायमोन ओरैबायदि जावख्लाबथारदों खदाल बारायजों स' लोगोफोर बिदिबा नायलांबानो जाबाय नैबे भिडिअ क्लिपखौ आं होगासिनो आंखौ जन कार्जिया दायो रायदो आं हाखा हौवाजों हाबा जादों आङो हाखा हौवाजों हाबा जानानै अमा गोरान फोराननानै जाहोनो गोनां जादों जन कार्जि आङो बर' सिख्लाफोरखौ हारसा मानसिनो फाननो नागिरदों जन कार्जि आदाया होनदों आंखौ आदा जन कार्जि नों फिल्मनि दाकु नों रियेलनिबो दाकु नामा आदा नों रियेलनिबो दाकु नों दाकुखायनोथ' नोङो ससियेल मिडियायाव सिक्रेट सोबनाय फट' एगारनानै नोङो बर' सेंग्राफोरखौ सिक्रेट सोबग्रा खालामनो नागिरदों नोङो मानो बर' सेंग्राफोरखौ
सिक्रेट खोबग्रा खालामनो नागिरदों नोङो जन कार्जि नोंनि हिन्जावनि खिबुखौ नोङो मानो ससियेल मिडियायाव खिथिदो नोंनि हिन्जावनि खिबुखौ ससियेल मिडियायाव खिथिनायखाय मा नायसोदो मानसिफोरा आंथ' बिदि खिबु खिथिलायाखैमोन ससियेल मिडियायाव आरो आंखौ होनदो आङोनो मालाबाबो दखना गानानो आङो मा बर' भाषा रायलायखायानो रिल्स भिडिअ'आवबो आरो आङोनो बर' टाइटेल सोलायनांगोनो आरो आङो बुरबक जन कार्जि मालायनि भिडिअ लानानै भिउस लानानै लाजिनो रोङा नोङो हा खासे एक्टर जानानै डाकु जानानै माला भिडिअ लाग्रा नोङो लाजिनो रोङो इसाला मा मोनगोन नोङो मालायनि भिडिअ लानानै मा मोनगोन हा इमान लेभेल खिथिनो लाब गैया नोङो साला नोंनि बायदि आंनियाबो गन्थङा गोदोर आंबो लेभेल खिथिनो हायो बाय बाय जन कार्जि दारि जेव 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 बै गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो जन कार्जि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1K 2Kल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो मानो लाइक होयो नोंसोरनो मानो रायो मानो नायो बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो स' लोगोफोर आं भिडिअखौ इन्टारेस्टिं फानि एन्टारटेनमेन्ट हिसाबैसो लाबोनाय जादों दिनै ओमफ्राय अन्नानै सोरनिबा गोसोखौ दुखु होदोंब्ला जाहाथे आंखौ निमाहा होदो गाज्रि मोननांला जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय आं दानस' क्लिप खालामनानै भिडिअखौ लाबोनाय जादों सोरनिबाफोर गोसोआव दुखु मोनबायबा अन्नानै निमाहा होदो थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ टु अल बाय बाय